जुदि नोंथाङा बे आरजखौ सैथो गोसोजों आरो फोथायनायजों खोनासङोब्ला अब्लाना नोंथांनि जिउआव इसोरा थारैनो खामानि मावथारगोन। बे आरजआ नोंथांनि एप्रिल दानखौ बोरजों सुफुंनानै होगोन। आद्रा थानाय खामानिफोरा जाफुंसार जागोन आरो नोंथांनि जिउआव मोनसे गोदान मिजिं फैगोन आरो नोंथांनि जिउआव गोदान खामानिफोरा जागायजेनगोन। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि गोसोखौ थाजिम खालामदो आरो मेगन मिसिबदो आरो फोथायनायजों बे आरजआव बाहागो लाफादो। अनजाग्रा ख्रिस्टनि नायगिरि नोंथांमोन, दिनैनि बे आरजआ साधारन आरज जानाय नङा। जों साफ्रोमनि थाखाय एप्रिल दाननि थाखाय मोनसे बोरनि आरज जागोन। आरो अनजाग्रा नायगिरिफोर, जेब्ला जोङो बे आरजखौ खोनासंगोन, माबा मोनसे रायथाइ खोनासंनायफोरबायदि, खन्थाइ खोनासंनायफोरबायदि नङा, नाथाय जोङो फोथायनायजों जों गावबो बाहागो लानो नांगोन। अनजाग्राफोर, येस, जों मेगन मिसिबनानै खोनासंनायजों लोगोसे जोङो बाहागो लानो नांगोन। जोङो बे आरजखौ नाजावनो नांगोन। अब्लासो अनजाग्राफोर जोङो इसोरनि बोरखौ मोननो हागोन। अनजाग्राफोर, दिनै जोंहा गोबां आंखालफोर दङ। दिनै जोंहा गोबां दुखु दाहाफोर दङ। जोंहा गोबां जेंनाफोर दङ। दिनै बुहुमाव रावबो जेंना गैयै मानसि गैया। रावहाबो खैफोद गैयै मानसि गैया। जोंनियाव जेंनाफोरा दं। बैफोर मोनफ्रोमबो जेंनाफोरनिफ्राय गनो हानायनि केबल मोनसेल' राहा लामा दं। बे राहा लामायानो जाहैबाय आरज। आरजनि गेजेरजों जोङो इसोरनि सहाय नागिरनाय, मदद नागिरनाय, इसोरनि बोलोखौ नागिरनाय, इसोरनि आशीर्बाद, इसोरनि बोरखौ नागिरनाय। बे इसोरनि बोरनि गेजेरजोंनो जोङो गासै समयसा, गासै जेंना, गासै खैफोदनिफ्राय जोङो रैखाथिखौ मोननो हायो। आरो जेब्ला जोङो गावखौ इसोरनियाव गथायो आरजनि गेजेरजों, अब्लाना इसोरा जोंनो राहा लामा दिन्थियो, जोंनो लामा दिन्थियो। मानोना इसोरा जोंनि लामा दिन्थिग्रा, जोंखौ दैदेनग्रा, बियो जोंनि मोजां लावखार। जिसु ख्रिस्ट'आ जोंनि मोजां लावखार। जों मा आदारखौ जानो नांगौ, जानो नाङा, बियो मोनथिगौ। दा बेवहाय अनजाग्राफोर, दिनै जोंहा आंखाल दङ। दिनै जोंनि मावनो लानाय जिथु खामानिफोर दं, बै खामानिफोरा जाफुङाखै। नाथाय अनजाग्राफोर, दिनैनि बे एप्रिल दानाव इसोरा नोंथांनि जिउआव सोमोनांथावखौ मावनो थांगासिनो दङ। नोंथाङा इसोरखौ फोथाय। अनजाग्राफोर, बेखिनियावनो जुदि जों मोनसे सोंलु सोङोब्ला मोजांसिन जागोन। बेनो जाहैबाय जे जिसु ख्रिस्ट'आ मावनो हायै माबाफोर खामानि दङ नामा? जों जुदि बेबायदि सोंलु सोंगोन, अब्लाना बिनि फिननायखौ जों रोखायै मोनगोन जे जिसु ख्रिस्ट'आ मावनो हायै जेबो खामानि गैया। जों मानसि माहारिनि थाखाय, जों मानसिफोरनि थाखाय गोबां खामानिफ्रानो गोब्राब जागोन आरो जोङो मावफुंजोबनो हायै जागोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'नो थाखाय गासैबो गोरलै, गासैबो सहस। बियो गासैखौबो मावफुंजोबनो हायो। दे अब्ला अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, नोंथांनियाव थानाय दुखु दाहा, जेंना, खैफोद, बेराम आजार, समयसा, मावनो लानाय आद्रा जानानै थानाय खामानिफोर गासैखौबो जिसु ख्रिस्ट'नो गथायनानै होदो। बे एप्रिल दाना नोंथांनि थाखाय बोरनि दान जाथोंसै। दे अब्ला जोङो आरजनि फारसे आवगायलांदोनि, बाहागो लाफागोन आरो बे आरजखौ नाजावगोन। अ सोरगोनि आफा, दिनै जों खौसेयै गुरै गोसो लानानै नोंनि सेराव फैदों। जों नोंखौ साबायखर बावो फोरबु। नों जोंनो गोदान दान एप्रिलखौ होबाय। बे दाना जोंनि थाखाय बोरजों बुंफबनाय दान। अ फोरबु, थांनाय दानाव जोंनि जि गोरोन्थिफोर जाबाय, बै गोरोन्थिफोरनि थाखाय जों साफ्रोमखौबो निमाहा होदो। सोरखौबा मुगैफ्लांदोंब्लाबो, सोरखौबा रायफ्लांदोंब्लाबो आरो नोंनि खामानिनिफ्राय एरखेफ्लांदोंब्लाबो, बेफोर गासैनिफ्राय जोंखौ निमाहा होदो फोरबु। बे एप्रिल दाननि गासै सिन्ता, साननाय हनायफोरखौ, गिनायफोरखौ, जाफुंसार जायैफोरखौ आरो गासै गिलिर बिबानफोरखौ गासैखौबो नोंनि आखायाव गथायो फोरबु। नों जोंखौ नोंनि गोजोननायजों सुफुंदो आरो जोंनि गोसोखौ रेजें खालामदो। अ फोरबु, बे एप्रिल दाना साफ्रोमबो फोथायारिफोरनि थाखाय बोरनि दान जाथोंसै। जेरावहाय मोनफ्रोमबो खामानिफोरा बन्द जानानै दङमोन, बैफोराव लामाया गेवथोंसै एबा लामाया बेखेवजाथोंसै फोरबु। अ फोरबु, जायफोरा दुखु खस्थ'आव सैनांदों, बिसोरनियाव सुख सान्ति गोजोना फैथोंसै। जेराव खोमसि जानानै दङ, बैयाव नोंनि सोराङा जोंथोंसै। अ फोरबु जिसु, जाय खामानिफोरा आद्रा जानानै थादोंमोन, जाय सिमां एबा मिजिंफोरा बायबायमोन, जि हास्थायनाय मिजिंफोरा लोरबां जालांबायमोन, फोरबु नोंनि गोजोननायजों बैफोर गासैखौबो जाफुंहोदो। मोनफ्रोमबो फांथे जानाय दरजाफोरखौ
बेखेवनानै होदो, मोनफ्रोमबो गोब्राब लामाफोरखौ गोरलै खालामनानै होदो आरो साफ्रोमनोबो नोंनि अननायजों सुफुंनानै होदो। अ फोरबु जिसु, जोंनि फोथायनायखौ जोङो नोंनियाव दोनो। जोंनि थासारिया जेखि जाया मानो जों मोनथिगौदि नोङो जोंजों लोगोसे दं। जायफोरा बेरामाव दङ बिसोरखौ सोखानानै होदो। जायफोरा उसाव बादाव जानानै दं बिसोरनो गोजोननायखौ हो। जायफोरा हारसिङै जानानै दं बिसोरनो नोंनि अननायखौ मोन्दांथि मोननो हो। अ फोरबु, साफ्रोमनिबो नखराव गोजोननाया फैथों आरो मोनफ्रोमबो नखराव अनज्लायनाया फैथों एबा अनज्लायनाया थाथों आरो साफ्रोमनिबो गोसोआव नोंनि रावफोरा थाथों। अ फोरबु जिसु, जों साफ्रोमनोबो सैथो लामाखौ दिन्थि। जोंखौ नंखाय लामानिफ्राय रैखाथि हो एबा बासाय आरो सैथो थांखि लानो थाखाय जोंनो गियान हो। एप्रिलनि मोनफ्रोमबो सानफोरा जोंनि थाखाय मोजां बोर गोनां जाथों। मोनफ्रोमबो समावबो नोंनि थाथिया जोंजों लोगोसे थाथों आरो मोनफ्रोमबो आगानाव नोंनि दैदेननाया थाथों। जायफोरा जुजिनानै जेननानै थाबाय बिसोरनो गोदान बोलोखौ होदो। अ फोरबु, जायफोरा बायग्लिनानै दङ बिसोरखौ फिन लुखांफिनदो आरो जायफोरा लामा आन्दायनानै दङ अ फोरबु, बिसोरनो नोङो सैथो लामाखौ दिन्थिदो। अ फोरबु, जोंनो बेबायदि मोनसे गोसोखौ हो जि गोसोखौ लानानै जोङो बयखौबो अननो रोंगोन आरो अननो हागोन, एबा जों जेन बयखौबो अननो गोरों जागोन। आरो जोंनो बेबायदि मोनसे गोसोखौ हो जों जेन अरायबो नोंनियाव फोथायनायखौ लाखिबाय थानो हायो। अ फोरबु जिसु, जोंनि मोनफ्रोमबो गोनांथिफोरखौ सुफुंनानै हो एबा जाहो। जोंनि सावस्रि, जोंनि खामानि, जोंनि भबिसत, बेफोर गासैयावबो नोंनि बोरखौ हो। जों जोंनि गोरोन्थिनि थाखाय नोंनियाव निमाहा बियो फोरबु। जोंखौ निमाहा खालाम आरो जोंनो मोनसे गोदान जिउखौ हो फोरबु। अ फोरबु, बे एप्रिल दाना जोंनि थाखाय मोनसे सोलायनायनि दान जाथों, सोमोनांथावनि दान जाथोंसै आरो साखि होनायनि दान जाथोंसै। अ फोरबु, जायफोरा बे आरजखौ खोनासंगासिनो दङ बिसोरनि जिउआव नोंनि बोरखौ बोहैहो। बिसोरनि जिउआव गोजोननाय, अननाय आरो जाफुंसारनाया थाथों। अ फोरबु, साफ्रोमबो फोथायारिफोरनि जिउआव नोंनि बोरा फैबाय होननानै मिजिंथिदों आरो साफ्रोमनिबो आधुरा जानानै थानाय, आद्रा जानानै थानाय मोनफ्रोमबो खामानिफोरा जाफुंसारसिगोन नोंनि बोरनि गेजेरजों, बेखौ फोथायदों। साफ्रोमनिबो मोदोमाव थानाय गोबां रोखोमनि बेरामफोरा गोजान जागोन, सोखा जागोन मिजिंथिदों, फोथायदों, नाजावदों आफा। आरो जायफोरा फरायगासिनो दङ बिथांमोननि फरायनाया साक्सेस जागोन, बेखौ फोथायदों अ जिसु। आरो जायफोरा साख्रिनि थाखाय नाजागासिनो दङ, बेफार फालांगिनि थाखाय नाजागासिनो दङ, साक्सेसखौ नागिरगासिनो दङ फोरबु, बिथांमोननि जिउआव बे एप्रिलनि दानावनो सोमोनांथावा जाथोंसै, नोंनि बोरा बोहैथोंसै। बे गासै आरजखौ फोथायनानै बासायगिरि फोरबु जिसु ख्रिस्टनि मुङै बियो, आमेन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोना जुदि थारैनो बे आरजखौ गोसो गोरबोजों नाजावदोंब्ला आरो गोसो गोरबोजों जिसु ख्रिस्टनियाव फोथायदोंब्ला थारैनो सोमोनांथावा जागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा, बे इसोरनि बोसोननिफ्राय फैनाय बाथ्रा, जेरावहाय मार्कुसनि 11:24 सिरिया ओरैहाय बुङो, बिनिखायनो आङो नोंसोरखौ होनो, जेब्ला नोंसोरो माबाफोर मोननो हास्थायनानै आरज खालामो अब्ला आरज खालामनाय बादि मोनखाबाय होननानै फोथायदो, अब्लानो नोंसोरो जेखौ हास्थायदों बेखौ मोनगोन। प्रेज द लर्ड। अनजाग्राफोर, जोंनियाव फोथायनाया थानो नांगोन। नोंथांमोना दिनै जि आरजखौ खोनाबाय, बे आरजआ नोंथांनि जिउआव खामानि मावगोन। नोंथाङा बे आरजखौ नाजावनांगोन आरो नोंथाङा फोथायनो नांगोन जे आङो मोनबाय होननानै। अनजाग्रा नायगिरिफोर, बे गासै बाथ्राफोरा आंनि बुंनाय बाथ्रा नङा, इसोरनि बोसोना दिनै जोंखौ बेखौनो फोरोंदों। अनजाग्राफोर, दिनै बुहुमाव, मुलुगाव, संसाराव सोर जेंना गैयालाबानो दं? रावबो जेंना गैयालाबानो गैया। नाथाय अनजाग्राफोर, इसोरा जोंनो राहा लामा होनानै गालांदों। जोंनि गोनांथिफोरखौ जोङो इसोरनो मोनथिहोनो थाखाय, जोंनि दुखु खस्थ'फोरखौ गोजान खालामनो थाखाय, जोंनि मेंग्लिनाय गोसोखौ थाजिम मोनहोनो थाखाय। जोंनियाव अनेक जेंनाफोर दङ, बै जेंनाफोरखौ जों इसोरनो गारनानै होनो नांगौ, इसोरनो बुंनानै होनो नांगौ। इसोरा गासैखौबो गोजान खालामगोन। इसोरा जोंनो प्रतिज्ञा खालामदों, प्रमिस खालामदों जे इसोरा जोंजों लोगोसे अराय दं होननानै। गिनो नाङा, मानोना आं नोंसोरजों दं, आं नोंजों लोगोसे दं होननानै जेसायानि 41:10 सिरियाव इसोरा बुंदों। बेनिखाय अनजाग्राफोर, अरायबो आरजआव बोलोगोरा जा, आरज खालामग्रा जा, अब्लाना नोंथांनि गासै समयसाफोरा, जेंनाफोरा गोजान जागोन आरो
नोंथांनि आद्रा थानाय खामानिफोरा जाफुंसार जागोन, नोंथांनि हास्थायनाय मिजिंफोरा जाफुंसारगोन। दा बेयावहाय ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन आर'ज खालामग्रा जा, आर'जआव बोलोगोरा जा, मानोना बे एप्रिल दाना नोंथांनि थाखाय गोबां बोरनि दान। मानोना इसोरा नोंथांनि जिउआव बे एप्रिल दानाव सोमोनांथावखौ मावनो थांगासिनो दङ। दे अब्ला अनजाग्राफोर, गुड फ्राइडे फैगासिनो दङ। साफ्रोमबो गाजा गोमजा रंजा रंजायै बै जिसु ख्रिस्ट'खौ बाख्नायदो। मानोना बे जिसु ख्रिस्ट'आ जों साफ्रोमखौबो बासायनो थाखाय बुहुमाव फैबाय आरो जोंखौ बासायबाय, गावनि बेसेन गोसा थैखौ होनानै जोंखौ बायख'बाय। दे अब्ला अनजाग्राफोर, प्रेज द लर्ड होननानै बेखिनियावनो दोनथ'नो हास्थायबाय। सोरबाफोर बे भिडिअखौ नायनानै, बे आर'जखौ नायनानै बोर मोनबाय होननानै मिजिं थिदोंब्ला, सानबायब्ला मोनसे लाइकखौ होदो आरो कमेन्टआव प्रेज द लर्ड होननानै लिरदो। आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेनोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।